खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया मोनाबिलि समाव बिफा थैनाय खौरांखौ मोननानै न'आव फैनाय समाव सानै फिसाज्लाफोर आरो साब्रै आंगो खुरमाफोरा मोनसे गारिनि जाब्रबथायाव अबथिरा जिउ गोमाजानो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे दुखुनांथाव जाथाया उत्तर प्रदेशनि सापशती जिल्लायाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे इन'भा गारिजों फैबाय थानाय समावनो फांसे बिफाङाव जोबोर गोख्रैथिजों फैनानै सौदावफैनायनि जाउनाव बे जाथाया जादों। बे जाब्रबथायाव गुबुन 8 सुबुङा जोबोर गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। मैया दुलाराय आसामाव बिहुनि रंजानाय समावनो आरोबाव दुलाराय आसामनि थाखाय गोजोनथाव आरो रंजाथाव बाथ्रा दि आसामनि मुंदांखा खारनाय बादिनि खेला गेलेगिरि अम्लान बरग'हाया 2 सनानि मेडेल देरहानो हादों। खौरां मोननाय बादिब्ला बेंगालुरुआव खुंजानाय इन्डियान ग्र'फिट 2023 नि खेलायाव 100 मिटार आरो 200 मिटार खारनाय बादायलायनायाव बिथां अम्लान बरग'हाया मोननैबो खेलायाव सनानि मेडेल देरहानानै आसामनि मानखौ आरोबाव दावखोहोबावनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया बैसाग दाननि 1 अक्ट'खालि क'क्राझार सरकारि गोजौसिन फरायसालिनि उदां फोथाराव रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालिनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। बिहुनि समावनो हमजादों सासे सिखावा। मिथिनो मोननाय बादिब्ला आसामनि दुधनैयाव मैया साननि समावनो सासे सिखावा सासे सुबुंनि न'खराव दरनि थाला देखावनानै न'नि सिङाव हाबदोंमोन आरो आलमारिनि थाला देखावनानै आलमारिखौ खुलिनाय समावनो न'नि बिगोमाया फैनानै नुफैदों आरो बिगोमाखौ नुना उननि दरजों खारनो नाजादोंमोनब्लाबो रायजोफोरजों हमजादों आरो बिफाङाव खानानै दोखो दोखो बुग्लिजादों होनना मिथिनो मोननाय जादों। दान्दिसे समनि उनाव पुलिस हान्जाया जाथाय जानाय जायगायाव सफैदोंमोन आरो सिखावखौ खानानै लांदों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। जितुवा चम्पारमारिनि बाखनायथाव हाबा। मख'नो गोनांदि बिहुनि मुङाव फिन समाज सिबियारि जितुवा चम्पारमारिया मैया बासुगावनि अल बिटिआर बेंगलि इयुथ स्टुडेन्टस फेडारेशननि मावख'आव गासै 300 गोरिब आइजोफोरनो बेसेन नाङाजासे सारि राननानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे आफादजों सोमोन्दो थानाय सुबुंफोराबो जोबोर गोजोननाय फोरमायदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।